Hello. Hai. गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलावहाय बरायग्रोनाय जाबाय। आङो नोंथांनि सिगाङावहाय सुंद' भिडिअ लाबोनो सानदों। बे भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो सानदों आरो बहुत गिलु बालु गिथावना भिडिअ माने So guysमोन आंनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लोगोसे अननानै साबस्क्राइब थेंक इउ फर वाचिं बाय बाय